कुइसन नम्बर 1 बर' थुनलाइ आफादा मा मायथाइयाव जोनोम मोनदोंमोन? ए अपसनाव दङ 1912, बि अपसनाव दङ 1919, सि अपसनाव दङ 1938, डि अपसनाव दङ 1952। बिनि राइट एन्सारा जागोन डि अपसन 1952। कुइसन नम्बर 2 बर'नि जोबथा राजानि मुङा मा? अपसनफोरा जाबाय कृष्ण चन्द्र, मारजित सिंह, गबिन्द चन्द्र, मैथा। बे कुइसननि राइट एन्सारा जादों सि अपसन गबिन्द चन्द्र। कुइसन नम्बर 3 नोआ बबे बेखेवफानि सिन? अपसनफोरा जाबाय बेखेवगा 1, बेखेवगा 4, बेखेवगा 6, बेखेवगा 5। बे कुइसननि राइट एन्सारा जागोन बेखेवगा 4। कुइसन नम्बर 4 बर' थुनलाइ आफादनि गिबि जथुम्माया बबाव जादोंमोन? अपसनफोरा जादों हाफ्लं, बासुगाव, रङिया, महाकालगुरि। बे कुइसननि राइट एन्सारा जादों अपसन। कुइसन नम्बर 5 लेखा गोरों हौवा, लेखा रोङै हिन्जाव फावथायनि लिरगिरिया सोर? अपसनफोरा जाबाय आनन्दराम मुसाहारि, काली कुमार लाहारी, भबेन फोरोंगिरि, सला अस्ताद। बे कुइसननि राइट एन्सारा जादों अपसन ए आनन्दराम मुसाहारि। कुइसन नम्बर 6 बर'नि गिबिसिन सुंद' सल' बिजाबनि मुङा मा? अपसनफोरा जादों गरसे फैसा, फैमाल मिजिं, गावदां, मेम दावदै। बे कुइसननि राइट एन्सारा जागोन अपसन बि फैमाल मिजिं। कुइसन नम्बर 7 समांकनखौ आसामनि बबे हारिया फालियो? अपसनफोरा जाबाय मिसिं, राभा, कार्बि, तिवा। बे कुइसननि राइट एन्सारा जाबाय सि अपसन कार्बि। समांकनखौ कार्बि हारिया फालियो। कुइसन नम्बर 8 हाबायाव बिबान बानग्रा हौवाखौ मा बुङो? अपसनफोरा जाबाय अजा, बारलाम्फा, दौरि, हालमाजि। हाबायाव बिबान बानग्रा हौवाखौ मा बुङो? अपसन नम्बर बि बारलाम्फा। कुइसन नम्बर 9 गं गैयै मोसौखौ मा बुङो? दानिया बुंदो। अपसनफोरा जाबाय दामब्रा, बलद, लावमुरा, गंमेना। गं गैयै मोसौखौ फंसे सोदोबाव मा बुङो जोंहा? लावमुरा। बे कुइसननि राइट एन्सारा जों सि अपसन लावमुरा। दानिया बे भिडिअनि लास्ट कुइसन नम्बर 10 देरसिन फिसा। बर' रावाव फंसे सोदोबाव देरसिन फिसाखौ मा होनो? अपसनफोरा जाहैबाय नेवथोन, आयं, बावरा, जोबथा। बे कुइसननि राइट एन्सारा जादों अपसन नम्बर ए नेवथोन।